सानै बिरखां नार्जारि आरो सरनजित नार्जारि सासे केसियार आरो एसिस्टेन्ट लिटारेरि सेक्रेटारि सिबिसन नार्जारि बिथां दिनै जोङो बेवहाय मोनसे जोंनि जि गोसोम जि गाननानै प्रटेस्ट खालामनाय बेयो जोंनि मोनसे आल्टिमेटाम कल जोङो बेखौ मोनसे आल्टिमेट पर्यायसिम मोनसे सोमावसारनाय जागोन बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आरो बेयो जोंनि सिगनेल आरो बे जोंनि वार्निं मानोना मैया 30 आगस्ट जाबाय आरो जाय लिभआवहाय प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ हरनाय जादोंमोन आरो इनचार्ज बिसि बेवहाय थिसननाय जादोंमोन बे दिना मैया जोब्बाय आरो दिनै बिथांखौ बोखारनायनि राहाखौ जों नुवाखै दा बेखायनो बिथांखौ बोखारनांगौनि थाखाय अराय समनि थाखाय बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनांगौनि थाखाय जे जोंनि दाबि बे दाबिया दाबो मावफुंजायाखै नाथाय दिनै लाजिनांथाव आरो दुखुनांथाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि थाखाय सासे काराप्टेड मानसिया सासे काराप्टेड भाइस चेन्सेलरा जाय डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि काराप्सन आरो सीएम स्पेशल भिजिलेन्सनि दारै बिथाङा थगायनाय चिटिं केसआव 420 आरो बेबादिनो माने डकुमेन्ट फ्रड खालामनाय फारसेथिंजाय बिथाङा एन्टि काराप्सन खालामनायनि मुङै बिथाङा बेवहाय गिल्टी जानानै दङ बिथाङा गिल्टी जानायखायनो बिथाङा दायनिगिरि जानायखायनो दिनै भिजिलेन्स कमिटिनि जाय माने इनभेस्टिगेशन खालामदों बिथांमोना बेनि सायाव दाय जाबसिननायनि उनाव बिथाङा हाइकर्टनिफ्राय बेल लादों आरो हाइकर्टनिफ्राय प्रि एरेस्ट बेल लानानै दङ बेखौ जों बयबो मिथिबाय आरो मिथिनायनि उनाव सोमावसारनानै जोङो बिथांखौ बोखारनांगौनि थाखाय दाबिखौ लाखिनानै मानगोनां भाइस चेन्सेलर बे चेन्सेलर इउनिभारसिटिनि गभर्नर बिथां आरो बिथाङा दिनैहाय माने बिथांखौ 30 दिनल' लिभआव दोननानै मोनसे मेसेज होनाय जादों नाथाय जोङो बेखौ गनाया दिनै चेन्सेलर बिथाङा आसामनि अनरेबल गभर्नर बिथाङा गुलाबचान्द काटारिया बिथाङा जि मोनसे गावनि गोहोजों मोनसे इनभेस्टिगेशन एनक्वायरि कमिटि खालामदों आरो बे एनक्वायरि कमिटियाव 3 मेम्बार दङ आरो बे एनक्वायरि कमिटियाव 3ल' चेयारमेनजों मेम्बार थानाय कमिटिया मोनसे क्रिमिनेल केस सोलिनाय मोनसे डाइरेक्टर अफ भिजिलेन्सजोंहाय इनभेस्टिगेशन जाबाय थानाय मोनसे काराप्सन केसखौ बबेबा 3 मानसिया बे केसनि हेंथायै नायबिजिरनानै माबा मोनसे राय होनांगौनि थाखाय बियो जुक्ति गैया मानोना बे केसा क्रिमिनेल केस जाबाय हाइकर्टआव थांबाय बिथाङा बेखौ देखायनानै बेल लाबाय फारसेथिंजाय गभर्नर बिथाङा चेन्सेलर बिथाङा मोनसे एनक्वायरि कमिटि खालामबाय एनक्वायरि कमिटियाबो फैखांबाय इउनिभारसिटियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जोङो जयै गुबुन गुबुन जोंनि माने फरायसा आफाद लोब्बा थानाय बिटिआर आक्रासु एससि स्टुडेन्टस इउनियन अल बेंगली स्टुडेन्ट फेडारेशन राभा स्टुडेन्टस इउनियन आरो गार' स्टुडेन्ट इउनियन जोङो लोगो नांनानै जयै बावहाय आरो सुत्रधर सन्मिलन गरखा समाज जों जयै बे एनक्वायरि कमिटिखौ फिननाय होफैदों जों रोखा रोखायै फिननाय होदों बिथांमोना एरायनो हायाखै जिखिनि काराप्सन केसआव क्रिमिनेल केसआव इनभेस्टिगेशनाव बिथाङा चार्ज बहायजाबाय बेखौ बोखारहोनो थाखाय कमिटियाबो अथराइज नङा एबसुआबो अथराइज नङा आइनिक भाबै बिथाङा साजा मोननांगौ आरो बिनिखायनो बिथांबादि काराप्टेड मानसिया इउनिभारसिटियाव थानाङा बिनि थाखाय जों जोंनि जुक्तिखौ होबाय आरो बिथांखौ बोखारनांगौ होननानै जोङो बावहाय जोंनि लिरनायखौ होदों नेक्स्ट जाबाय बिथाङा सासे माने गोसो गाज्रि सुबुं जायनि गोसोआव माने गावनि मानसिनि थाखाय खामानि मावनाय बिथाङा बावहाय माखासे फोरमान गालांबाय गावनि फेभाराव थानानै साख्रि होलांबाय माखासे अफिसार फाइनेन्स अफिसारनि केस ओंखारबाय इनभेस्टिगेशनाव आरो मोनसेया जाबाय सासे प्रफेसर एसिस्टेन्ट प्रफेसरा माने सेक्सुअल हेरेसमेन्ट केसाव बिथाङा सासपेनसन जानानै दं आरो बिथांनो जाय माने
बे एसिस्टेन्ट प्रफेसारा सासपेन्सनाव दं बिनि थाखाय बिथाङा फुल सेलारि होनायाव मदद होदों दा नंखायनो बे गनायथाव नङा आरो बे केम्पास सिङाव गावनि क्वार्टाराव सासे हिनजावसाखौ स्कलार एडमिशन होनानै गावनि क्वार्टाराव लानानै दोननायनि जि मोनसे जाथाय बे जाथायाबो बिथांमोननि एनक्वायरि कमिटियाव पइन्ट हिसाबै फैदों आरो बिनिखायनो बियो रोखा इउनिभार्सिटिनि बयबो मिथिगौ जे जाय माने बिथाङा स्कलार हिसाबै एडमिशन होदों बियो आर्बिट्रारि एडमिशन बिथाङा बेखौ माने कुनु नियम नीति फालियालासिनो डाइरेक्ट बिथांखौ PhD आव गावनि गाइडशिपआव एडमिशन होदों सारा इउनिभार्सिटियाव प्रफेसर लाइसाम लादु सिंनि सिङाव रावबो स्टुडेन्टआ गाइडशिप मोनाखै नाथाय बे सासेल' माने आइजो फरायसाया माने बेजोंहाय मोनसे स्कलारनि गाइडशिपआव एडमिशन मोनदों दा बे केसआबो टरन्ट'आव फैदों आरो बे सैथो खोथा बेवहाय बयबो नुदों बयबो मिथिगौ बिनि गासिबो प्रफेसारफोर बिनि गासिबो माने एडमिनिस्ट्रेसना मिथिगौ जे बावहाय सासे हिनजावसा फरायसाखौ बिथाङा एडमिशन होनानै स्कलारनि मुङाव हस्टेलाव एडमिशन होफ्लानानै हस्टेलाव थायाखै गावनि क्वार्टाराव थादों दा नंखायनो बेबादि मोनसे लाजिथाव सासे दायनिगिरि भाइस चेन्सेलरखौ बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नाङा दा नंखायनो दिनैनि जे जि गोसोम गाननानै प्रटेस्ट खालामनाय बे जोंनि वार्निं आल्टिमेटामनि थाखाय जोङो आल्टिमेटाम इनडेफिनिट स्ट्राइकआव थांगासिनो दं गाबोन चिरां जिल्लानि जेसेबां बड'लेण्डजों एफिलिएटेड कलेज दङ बेवहाय फरायसाफ्रा सोमावसारगोन आरो समफोर जोंनिया बाक्सा जिल्लायाव सोमावसारगोन आरो बेबादिनो उदालगुरि जागोन आल्टिमेट जोंनि क'क्राझाराव फैफिननाय लोगो लोगो गासै एफिलिएटेड कलेजनि फरायसाफ्रा बे इउनिभार्सिटियाव फैगोन दा नंखायनो मावथि लोगो नोंथांमोन दिनैनिफ्राय जोङो जि चेन्सेलर भाइस चेन्सेलर बिथांखौ बिनिफ्राय बोखारनांगौ होननायनि जि जोंनि दाबि बे दाबिखौ जोङो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनो गथायदों आरो एडुकेशन मिनिस्टार बिथाङाबो मिथिगौ आरो दिनै बिथांमोननि गेजेरावबो बिथांनि बोखारनांगौखौ जोङो नारसिनदों दा नंखायनो थाबैनो बिथांखौ बोखारनांगौनि थाखाय बे जोंनि सोमावसारनाया जागोन आरो बिनि थाखाय दिनै जों खोनानो मोनदों बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नाक भिजिट जागोन गभर्नमेन्ट कलेजाव जाखांबाय UN ब्रह्म कलेज दतमायाव जाखांबाय इउनिभार्सिटियाबो जागोन दा इउनिभार्सिटियाव नाक भिजिट जायोबा बे इउनिभार्सिटियाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव माबादियै सासे क्रिमिनेलि एक्युज्ड एरेस्टेड आरो अन बेल थानाय मानसिया भाइस चेन्सेलर जानानै इउनिभार्सिटिखौ दैदेनगोन दा बिनिखायनो बेयो जोबोद लाजिनांथाव जागोन मोनसे एफा गिदिर इउनिभार्सिटियाव जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव बड'लेण्डनि बे मोनसेल' इउनिभार्सिटियाव नाक भिजिटआ जुदि फैनानै मिथिलाङोब्ला आरो बेखौ जों मिथिहोनांगोन जे बिनि भाइस चेन्सेलरा हि इज ए काराप्ट मैन हि इज नट ए फेयर मैन हि इज एक्युज्ड इन अ काराप्ट प्रेक्टिस अफ एडमिनिस्ट्रेशन आरो बेबादि सासे भाइस चेन्सेलरा हि डोन्ट डिजर्व टु बी इन द टीम अफ माने नाक भिजिटआव थानो समाया इउनिभार्सिटिया लाजिनांगोन आरो इउनिभार्सिटिया बेवहाय माने गनायथाव जानाय नङा आरो बिनि थाखायनो बिथांखौ बोखारनांगौ आरो इनचार्ज भाइस चेन्सेलर आरो रेगुलार हरो बिनि उनाव बेजोंहाय नाक भिजिटआ जानांगौ होननानै जोङो माने बेखौ हास्थायो मानोना दिनै जोङो इउनिभार्सिटियाव थानाय गासै फरायनो फैनाय फरायसा फंबाय बिनानावमोनखौ जों खावलायगोन जे बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय जों फैयो आरो जाय इउनिभार्सिटिखौ दैदेनदों बे दैदेननाय जाय भाइस चेन्सेलर बिथाङा गोग्गो गोसोनि मानसि नङा लोगोसे बिथांनि खुंथाया गोग्गो नङा आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बयबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्रा जोङो गोसो मोनसे ज' जानांगोन मानोना बे मुलुगसोलोंसालिखौ जों बासायनांगोन दिनै गुबुन गुबुन जेंना दं इउनिभार्सिटियाव बेवहाय टाइम बादि रिजाल्ट होनाय जायाखै आन्डार ग्रेजुवेटनि रिजाल्टआबो टाइम बादि ओंखाराखै मानोना बेवहाय